वेलकाम बैक टू गोरलै सल्युशन चेनेल। गासैबो फरायसा बिथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन, दिनैनि बे भिडिअ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों खोन्दो 3आव थांखांनाय प्रिभियास इयारनि कुइसन पेपारनि सलुशनफोर आरो बे सलुशनफोराव जोङो डिसकास खालामगोन। थांनाय HSLC 2021आव मा फैदोंमोन, बेनि उनाव 2020, बेनि उनाव बिदिनो जों डिसकास खालामगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नाय। दानिया जोङो गिबियावनो 2021निफ्राय स्टार्ट खालामसै। बेवहाय नोंथांमोना सोंलुआव नुबाय जे बेवहाय गिबियावनो बेवहाय गिबिं फिननायखौ सायख'ना दिहुननो होदों आरो बेवहाय सोंलुआ जाहैबाय जामुनि दुंग्राफोराव टिननि थोरफो होनाय जायो आरो जिंनि थोरफो होनाय जाया मानोना। बेखौ गिबिं फिननायखौ सायख'नो होदों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों मोनब्रै अपसन दङ आरो बे मोनब्रै अपसननि मादाव बेनि जा राइट एन्सार, बे राइट एन्सारा जाहैगोन अपसन सिआ जाहैगोन जिंगा टिननिख्रुइ सांग्रांसिन। नोंथांमोना अपसनखौ मोजाङै नायनायनि उनाव बेखौ सेलेक्ट खालामब्लानो जाबाय अपसन सि इज द राइट एन्सार। आरो बे जाबाय 2021आव फैदोंमोन, जायफोर स्पेसियेल एग्जामाव जिरायदों बेवहाय फैदों आरो गुबुन फारसेथिं बे कुइसनानो 2018 मायथाइयाव फैदोंमोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 2। बेवहाय कुइसन नाम्बार 2आव सोंदों धातु मोनसेनि बिदिन्थि हो जाय धातुआ सरासनस्रा दुंथायाव लाव। स' नोंथांमोना जेरै सोंदों बिदिनो फिननायफोरखौ डाइरेक्टलि लिरनो हायो। बेवहाय सोंलुनि फिननाया बेबायदि जासिगोन सरासनस्रा दुंथायाव लाव थाथायाव थानाय मोनसे धातुनि मुङा मार्कारि। बे जाबाय स्पेसियेल एग्जामिनेसन 2021आव फैनाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 3। बेवहाय सोंलुआ सोंदों ए नाम्बार दङ, बि नाम्बार दङ आरो सि नाम्बार दङ। सडियाम आरो अक्सिजेननि इलेक्ट्रन फोथार दाथायखौ लिर। नाम्बार बियाव दङ इलेक्ट्रन जायखारनायनि हेफाजाबजों MgOनि सोमजिनायखौ दिन्थि आरो नाम्बार सियाव दङ बिदुं अक्सिजाबनाय माखौ बुङो, जिं फेरखोनानि बिदुं अक्सिजाबनायाव जानाय रासायनारि फिनजाथायखौ लिर। दा बेबो फैदोंमोन नोंथांमोननि स्पेसियेल एग्जामिनेसनाव फैदोंमोन HSLC 2021। बेनिफ्राय बेवहाय ए नाम्बारनि थाखाय 1 मार्क दङ, बि नाम्बारनि थाखाय 2 नाम्बार, सिनि थाखाय 2 नाम्बार, गासै 5 मार्क्स दङ। बेनिफ्राय दा ए नाम्बारनि जा सोंलु, बे सोंलुनि फिननाया बेबायदि जासिगोन जोंखौ फोथार सावगारि आखिनो होदों, फोथार दाथायखौ आखिनो होदों, बेखायनो नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय बायदियै बेखौ लिरनो हायो। NA बेयाव इलेक्ट्रन फोथार दाथायखौ जों दिन्थिनानै होनाय जाबाय। बेयाव मोनसे फोथार जागोन, जाहोना जाहैबाय बेनि जा बाहेरा खोलोब, बे बाहेरा खोलोबाव मोनसेल' इलेक्ट्रन दङ, बेखायनो बेवहाय जों मोनसेल' फोथार होनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय अक्सिजेननि इलेक्ट्रन फोथार दाथाय। दा अक्सिजेननि बाहेरा खोलोबाव गासै मोनद' इलेक्ट्रनफोरा थायो आरो बे मोनद' इलेक्ट्रनफोरखौ अक्सिजेननि सोरगिदिं जोङो फोथार सावगारि हिसाबै बेबायदि आखिनानै होनो हायो। दा बे जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय MgOनि सोमजिनायखौ फोथार दाथायनि हेफाजाबै दिन्थिनो होदों, बेखायनो नोंथांमोना बेवहाय एन्सारखौ नुनो मोन्दों जे इलेक्ट्रन जायखारनायनि हेफाजाबजों MgOनि सोमजिनायखौ दिन्थिनाय जाहैबाय। गिबियावनो Mg मेग्नेसियामनि जों इलेक्ट्रननि बे साजायनायखौ जों मोनथिगौ 282 जायो आरो जेब्ला मेग्नेसियामा मोननै इलेक्ट्रनखौ खोमायो अब्ला बेनि जा सोमजिनाय बे जाहैगोन 28 आरो जेब्ला मोननै इलेक्ट्रनखौ एंगारो अब्ला 2+ सोमजिनायाव Mg पजिटिभ चार्ज दाजाबथाय बे चार्ज सोमजिगोन आरो बेवहाय मोननै इलेक्ट्रनखौ एंगारनानै बे दाजाबथाय चार्जखौ मोननो हागोन। गुबुन फारसेथिं बे मोननै इलेक्ट्रनखौ एंगारनायखौ अक्सिजेना नाजावो, जायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों अक्सिजेना गिबियाव दङ। दा बेबायदि 2 आरो 6 मोननै इलेक्ट्रनखौ लाखांनायनि उनाव बेहा सोमजिगोन O2-। थामहिनबा बेनि ओंथिया जाहैबाय 2- नि ओंथिया जाहैबाय मोननै इलेक्ट्रनखौ नाजावदो आरो बे मोननै इलेक्ट्रनखौ सोरनिफ्राय नाजावगोन, बे मेग्नेसियामा जा एंगारनाय मोननै इलेक्ट्रन बेखौ अक्सिजेना नाजावगोन आरो नाजावनानै बेवहाय 28 जाहैसिगोन आरो अक्टेट स्टेटखौ मोननो हासिगोन, अक्टेट नेमखौ मोननो हाबाय। आरो जोबथारनायाव बेबायदि जोङो दिन्थिनानै होनो हायो। बेयाव जायखारनायखौ जों दिन्थिनानै होनाय जादों। मेग्नेसियामनि बाहेरा खोलोबाव मोननै इलेक्ट्रनफोरा दङ आरो अक्सिजेननि बाहेरा खोलोबाव गासै मोनद' इलेक्ट्रनफोरा दङ आरो बिसोरो गावजों गाव बेबायदि इलेक्ट्रन जायखार होलायनानै मेग्नेसियामा अक्सिजेननो मोननै इलेक्ट्रन डनेट खालामनानै बिसोरो मोनसे खौसे मुवा सोमजिसिगोन Mg2+ अक्सिजेन 2-। बेबायदि मोनसे खौसे मुवा सोमजिबाय आरो खौसे मुवा सोमजिनानै बिसोरो मोननैबो गुदि मुवा दद्र' अबस्थायाव थायो। बे जाहैबाय मेग्नेसियाम अक्साइडनि सोमजिनाय। बेनिफ्राय कुइसन नाम्बार जा सि, बे सिनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन बिदुं अक्सिजाबनाय माखौ बुंनाय जायो बेबायदि सोंदोंमोन। दा बेनि फिननाया बेबायदि सालफार फेखोनाफोरखौ बांद्राय बारनि बिथाथियाव गोख्रोङै फुदुंनानै अक्साइडसिम सोलायनाय जायो, बे मावखान्थिखौनो बिदुं अक्सिजाबनाय बुंनाय जायो। बेनिफ्राय बिदिन्थिखौ लिरनो हायो जिं फेरखोनानि बिदुं अक्सिजाबनायाव जानाय रासायनारि फिनजाथाया जाहैबाय बेबायदि नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय बायदियै लिरब्लानो जाहैबाय।
बेनिफ्राय दा बे सोंलुखौ नोंथांमोना जुदि लिरनो गोब्राब मोनदोंब्ला बे जा सोंलु 3 नाम्बारनि ABC जा सोंलु बे सोंलुखौ लिरनो गोब्राब मोनदोंब्ला नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे सोंलु दंबावो बेखौ हायाब्ला बेखौ लिरनो हायो। दा बे सोंलुआ जाहैबाय बेवहाय नुदों नोंथांमोना बेवहाय 4 नाम्बार आं बेखौ नाम्बारिं होनाय जादों। बेवहाय ए नाम्बाराव दङ सडियाम धातुखौ मानो केरासिन थाव सोमब्रना लाखिनाय जायो बे मोनसे सोंलु। बेनिफ्राय बियाव दङ सि नाम्बारा मा बारनि लोब्बायाव बेखौ बिदुं होयोब्ला मा जाथाय जायो बेनि रासायनारि फिनजाथायखौ लिर आरो गुबुन फारसेथिं सि नाम्बाराव दङ गोनां बिदिन्थिजों थार्मिक फिनजाथायखौ बेखेव। दा बेफोर सोंलु मोनथाम दङ बेबो 2021 फैनाय आरो गासै मार्कआ दङ 1 + 2 + 2 = 5 मार्क्स। बेनिफ्राय दा बेफोर सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन। दा सोंलुनि फिननायफोरा बेबायदि ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन सडियाम धातुआ जोबोद सांग्रां बेखौ बाराव उदाङै लाखियोब्ला थारैनो अर खामो बेनिखायनो सडियाम धातुखौ केरासिन थाव सोमब्रना लाखिनाय जायो बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ सि नाम्बारा HGS आ मार्कारिनि मोनसे बेरखोना बारनि लोब्बायाव बेखौ फुट बिदुं होयोब्ला मार्किउरिक अक्साइड HGO आव सोलायो बेनि रासायनारि फिनजाथाया जाहैबाय नोंथांमोना रासायनारि फिनजाथायखौ डाइरेक्टलि बेखौ होनो हायो बे जाहैगोन। बेनिफ्राय सि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन आयरन 3 अक्साइड Fe2O3 आरो एलुमिनियामजों जानाय फिनजाथायखौ रेल लामाखौ जरायनो एबा गावब्रेनाय जुन्थिनि बाहागोफोरखौ जरायनो थाखाय बाहायनाय जायो बे फिनजाथायखौ थार्मिक फिनजाथाय बुंनाय जायो। आरो बेनिफ्राय सोमजिनाय जा रासायनारि फिनजाथाय बे फिनजाथायखौ नोंथांमोना बेखौ लिरनानै होनो हागोन। नोंथांमोना बेयाव जा नुदों बेखौ लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय गुबुन मोनसे सोंलु बे सोंलुआ जाहैबाय बेवहाय गेबें फिननायखौ सायख'ना फैदों। स' नोंथांमोना कुइसनखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ मा रोखोमनि सोंलुफ्रा फैथावथाव आरो नोंथांमोना कुइसनफोरखौ नायोब्ला एसे आन्दाज मोनो जे नैबे चेप्टारनिफ्राय चेप्टार 3 निफ्राय जोङो बेखौ जों बुंनो हायो जे मोनसे सेलेक्ट खालामनाय फैगोन गुबुन फारसेथिं मोनसे सर्ट बिदि लिरनाय फैयो बेनिफ्राय बिदिनो 5 मार्क्सनि मोनसे फैयो आरो 5 मार्क्सनि सिङावनो बेबायदि फिसा फिसा मोनथामसो कुइसन थायो। दा बेखौ कुइसन पेपारखौ नायोब्ला नोंथांमोना गोरलैयैनो हमनो हायो। बेनिफ्राय दा 5 नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुआ बेबायदि सोरनि एवग्रा सारायखौ माराम जानायनिफ्राय होबथानायाव गाहायनि माबे आदबा साबजाथाव। दा नोंथांमोना बेवहाय नुदों अपसनफोरखौ नुदों। दा बे मोनब्रै अपसनफोरनि मादाव नोंथांमोना बे डिखौ सायख'नो नांगोन बे जाबाय गोजौनि गासिबो बे जागोन राइट एन्सार। बे जाबाय 2020 आव फैदोंमोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय ABC दङ मोनथाम कुइसन दङ आरो बेवहाय सोंलुआ जाहैबाय दैयाव गलिलांनाय मोननै धातु अक्साइडनि मुं लिरनो होदों 1 मार्क्स दङ। बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ मोनसे धातुखौ बेनि अक्साइडनिफ्राय मोननो थाखाय मा रासायनारि मावखान्थि बाहायनाय जायो बिदिन्थि होनानै बेखेवनो होदों बेवहाय गासै 2 मार्क्स दङ। बेनिफ्राय सि नाम्बाराव दङ नों नुबाय जानांगौ मोल्टिया कपारनि आइजेंफोरखौ लेबु एबा थिंख्लांनि बिदैखौ साफा खालामनाय जायो गोखै मुवाफोरा आइजें साफा खालामनो मानो गोहोम गोनां बेखेवनो होदो। दा बे गासैबो 2 मार्क्स आरो बे 2020 आव फैनाय। दा बेफोर मोनथामनि सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन। स' नोंथांमोना नुनो मोनखाबाय बेवहाय सोंलुनि फिननायफोरा माबायदि जाहैगोन। गिबि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन सडियाम अक्साइड आरो पटासियाम अक्साइड बे सोमजियो आरो बि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन। नोंथांमोना भिडिअखौ पज खालामनानै लिरनानै लानो हायो सोंलुखौबो लिर बेनिफ्राय एन्सारफोरखौबो लिर अब्लाना फरायनोबो मोजां जायो। बेनिफ्राय बि नाम्बारनि जा सोंलु बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन मोनसे धातुखौ बेनि अक्साइडनिफ्राय मोननो थाखाय कार्बन अक्सिगारनाय मावखान्थि बाहायनाय जायो। बेनि मोनसे बिदिन्थिया जाहैबाय बिदिन्थि हिसाबै सांग्रांसिन धातु जेरै सडियाम केलसियाम एलुमिनियाम बायदिफोरखौ अक्सिगारग्रा मुवा हिसाबै बाहायनाय जायो बेबायदि लिरब्लानो जाहैगोन। गुबुन फारसेथिं बेनि जा सि नाम्बार सोंलु बे सि नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन कपारनि आइजेंफोरा कपार कार्बनेटनि गोथां थोरफो खायो। कपार कार्बनेटआ नारेंनि एसे गुरै एसेजों गलिहोयोखायनो कपारनि आइजेंफोरखौ लेबु एबा थिंख्लांनि दैजों साफा खालामनाय जायो बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय दा बे सोंलुफोरखौ हायाब्ला नोंथांमोना गुबुन मोनसे सोंलु दङ बे सोंलुखौबो नोंथांमोना लिरनो हायो। दा बेवहाय 7 नाम्बार हिसाबै बेखौ लानाय जाहैदों। बेवहाय ए नाम्बार दङ गाहायाव होनायफोरनि गेजेरनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन सांग्रां आरो बयनिख्रुइ खम सांग्रां धातुफोरखौ थि खालाम। बेवहाय एलुमिनियाम पटासियाम दङ कपार दङ बिथिं गल्ड दङ। दा बेफोरखौ लानानै बबे मोनसे सांग्रांसिन धातु बेखौ थि खालामनो होदों। बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ बिदिन्थिजों गाहायाव होनायफोरनि बुंफोरथि लिरनो होदों खनिम माखौ बुङो फेरखोन्दा माखौ बुङो। सि नाम्बाराव दङ धातुफोरनि सोदांनायनि थाखाय बाहायजानाय मोब्लिब बिजिरख'आरि सोदांनाय आदबखौ बेखेवनो होदों। दा बेफोर गासैबो नुनाय बायदि मार्कफोरा दङ। दा बे सोंलुआ जाहैबाय 2020 आव फैदोंमोन। दा बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन।
दा बेवहाय ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि बयनिख्रुइ बांसिन सांग्रां धातुआ जाहैबाय पटासियाम आरो बयनिख्रुइ खम सांग्रां धातुआ जाहैबाय सना बेबायदि लिरबानो जाहैगोन। बेनिफ्राय दा बि नाम्बाराव दङ खनि मुवा माखौ बुङो? दा बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन बुहुमनि बिखुङाव मिथिंगायारि मोननो हानाय गुदि मुवा एबा खौसे मुवाफोरखौनो खनि मुवा बुंनाय जायो आरो बेनि मोनसे बिदिन्थिया जाहैबाय लैथोनि दैयाव मोननाय सडियाम क्लराइड मेग्नेसियाम क्लराइड बायदिफोरा खनि मुवानि बिदिन्थि बेबायदि लिरबानो जाहैबाय। बेनिफ्राय फेरखोना माखौ बुङो बेनि बिदिन्थिफोरा जाहैगोन खायसे जायगाफोराव बबेबा मोनसे थि धातुनि खनि मुवानि जौखोन्दोआ जोबोद गोबां आरो धातुखौ बेनिफ्राय मुलाम्फा मोनथावै बिजिरख'नो हायो बेफोर खनि मुवाफोरखौनो फेरखोना बुंनाय जायो। दा बिदिन्थिफोरा जाहैगोन सिनाबारा मार्कारेनि रोखोमसे फेरखोना। दा बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। गुबुन फारसेथिं बेवहाय जा नै सि नाम्बारनि सोंलु दङ बे सि नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन। दा बेनि फिननाया बेबायदि बे मावखान्थियाव गोग्गो नङि धातुखौ एन'ड हिसाबै लानाय जायो आरो गोग्गो नङि धातुखौ गोबा लाव लिंकखौ केथ'ड हिसाबै लानाय जायो। धातु संख्रिनि गलिलावखौ मोब्लिब बिजिरख'ग्रा हिसाबै बाहायनाय जायो। मोब्लिब बिजिरख'ग्रानि गेजेरजों मोब्लिब दाहार थांहोयोब्ला एन'डनिफ्राय गोग्गो धातुआ मोब्लिब बिजिरख'ग्रायाव गलियो। मोब्लिब बिजिरख'ग्रायाव समान बिबांनि गोग्गो धातुआ केथ'डआव जमा जायो। गलिग्रा मैलाफोरा गलिलाव थाङो आरो बेबायदिनो धातुफोरखौ सोदांनाय जायो। दा बेबायदि फिननायफोरखौ लिरनानै होनो हायो। बेनिफ्राय दा नेक्स्ट कुइसना फैबाय बेबो गेबें फिननायखौ सायख'नाय बे गासैबो सोंलुआवनो दङ गिबि सोंलुआव गेबें फिननायखौ सायख'। दा नोंथांमोननि 2022 जानो गोनां HSLC एग्जाम बेवहायबो गेबें फिननाय सायख' बिदि मोनसे फैथारगोन। स' बेखायनो नोंथांमोना बेफोरखौ प्रिपारेसन खालामलानो हागोन। बेनिफ्राय बेवहाय कुइसना दङ मोनसे गुदुमुवायाव अक्सिजेनजों फिनजाथाय जानानै गोजौ गलिनाय बिन्दो गोनां मोनसे खौसे सोमजिबाय। बे खौसेया दैयावबो गलियो। गुदि मुवाया जानो हागौ गुदि मुवानि मुंखौ लिरनो होदों। स' बेवहाय अपसनफोरा बेबायदि दङ। दा बेफोर अपसनफोरनि मादाव बेवहाय 1 नाम्बारा कारेक्ट आन्सार केलसियामा जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय सोंलुखौ नोंथांमोना नुनो मोनदों नोंनो गंसे हाथुरा मोनसे बेटारि गंसे बाल्ब तार आरो गंसे सुइच होनाय जादों। बे बेसादफोरखौ बाहायनानै धातु आरो धातु नङि होननानै माबोरै सिनाय मोनो बेबायदि सोंलु। बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ प्रत्युषआ गंसे दाब्लां सामुसआव सालफार पाउडार लानानै बेखौ फुदुंबाय। सोमजिनाय गेसखौ बियो गंसे आनजाद आसुंखौ बेनि सायाव उल्थायनानै बुथुमबाय। गाहायाव होनायफोरनि गेसनि जाथाया मा जागोन? दा बेवहाय 1 आरो 2 दङ। बेनिफ्राय गेसनि जाथाया मा सोमजिगोन बेखौ लिरनो होदों गोरान लिटमास खाखोराव बेनिफ्राय सिदोमा लिटमास खाखोराव। बेनिफ्राय सि नाम्बाराव दङ सोरनि माराम खानायखौ होबथानायनि मोननै राहा मख'नो होदों। स' बे गासैबो सोंलुफोरा 2019आव फैनाय नैबे जा सोंलु नुदों नोंथांमोना। बेनिफ्राय बेवहाय गासै 2 + 2 + 1 गासै 5 मार्क्स दङ। दा बेफोर सोंलुनि जा फिननाय बे सोंलुनि फिननायफोरा जाहैगोन बेबायदि। दा बेवहाय ए नाम्बारनि जा सोंलु बे ए नाम्बारनि सोंलुनि फिननायखौ बेबायदि लिरनानै होनो हायो। धातुराजों धातुखौ बुयोब्ला दाब्ले जालाङो। गुबुन फारसेथिं धातु नङिया गुन्दै जालाङो। धातुखौ लाना बेटारि बाल्ब तार आरो सुइचजों मोब्लिब सोंखुं बानायोब्ला बाल्बा जोंखाङो नाथाय धातु नङिखौ सोंखुंथाय बानायोब्ला बाल्बा जोङा बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय बिनि जा सोंलु बे बिनि जा सोंलु बे फिननायखौ डाइरेक्टलि लिरनाय जाहैदों। बेवहाय एन्सारा जाहैगोन गोरान लिटमास खाखोराव जाथाय जाया आरो 2 नाम्बाराव दङ सिदोमा लिटमास खाखोराव गोजा गाब जागोन बेबायदि जागोन। बेनिफ्राय सि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि सोरनि माराम खानायखौ होबथानायनि मोननै राहाया जाहैबाय गाब फोननानै आरो थाव फोननानै बे मोननैखौ खालामोब्लानो जोङो सोरनि माराम जानायखौ होबथानो हायो। दा बे सोंलुनि फिननायफोरखौ जुदि नोंथाङा लिरनो गोब्राब मोनदों अब्ला गुबुन मोनसे सोंलु दङ बे जाहैबाय अर। बेवहाय दङ इलेक्ट्रनफोरनि जायखारनायजों सडियाम क्लराइडनि सोमजिनायखौ बेखेवनो होदों। बेनिफ्राय NaCl खौसेयाव थानाय आयनफोरा मा मा जागोन? सि नाम्बाराव दङ मोननै धोरोमारि अक्साइडफोरा मा मा? मोननै धोरोमारि अक्साइडफोरनि मोननै बिदिन्थि हो। दा बेवहायबो गासै 5 मार्क्स दङ 2019आव फैनाय। बेनिफ्राय दा बेनिनो गिबि ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन सडियामा मोनसे इलेक्ट्रन एंगारनानै Na+ थामहिनबा सडियाम आयन सोमजियो आरो क्लरिनआ सडियामा होनाय मोनसे इलेक्ट्रनखौ नाजावनानै Cl- सोमजियो। नोंथांमोना सोंलु बायदियै जा बिसोरनि मार्क होनाय दङ बे मार्क बायदियै नोंथांमोना फिननायफोरखौ लिरनो नाजा। जुदि मार्क्सआ 2 मार्क्स दङब्ला बांद्राय एक्सप्लेन खालामना इम्परटेन्ट पइन्ट्सखौल' लिरनानै नोंथांमोना दोननो हागोन। बेनिफ्राय बेवहाय सडियाम आरो क्लराइड आयनफोरा उल्था चार्ज मोननानै गावजों गाव बोगथाबलायो आरो बोगथाबलायनायनि गोख्रों थादों मोब्लिब बोलोजों सडियाम क्लराइड सोमजियो। गाहायाव इलेक्ट्रनफोरनि जायखारनायजों सडियाम क्लराइडनि सोमजिनायखौ दिन्थिनाय जाबाय। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे गिबियावनो सडियामा मोनसे इलेक्ट्रन जा दङ बेखौ एंगारबाय बेथिं एंगारनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों
आरो मोनसे इलेक्ट्रन एंगारब्ला बेवहाय मोनसे प्लास सोमजिगोन। बेनिफ्राय क्लरिना बे सडियामा होनाय मोनसे इलेक्ट्रनखौ नाजावगोन, नाजावनानै बे जाहैगोन Cl माइनास, थामहिनबा बेबायदि सोमजिबाय नेगेटिभ चार्ज मोनसे बेबायदि मोनगोन। आरो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय फिनजाथ जायखारनाय इलेक्ट्रन जायखारनायखौ नुनो मोनदों। सडियामनिफ्राय मोनसे इलेक्ट्रना जायखारबाय, क्लरिनसिम फैबाय, आरो जेब्ला मोनसे इलेक्ट्रन हगारो अब्ला Na+, आरो जेब्ला मोनसे इलेक्ट्रन एक्सेप्ट खालामो नाजावो अब्ला बेवहाय माइनास सोमजिगोन। दा बे जाबाय सडियाम क्लराइडनि सोमजिनाय बेबायदि फोथा सावगारि। बेनिफ्राय बि नाम्बारनि जा सोंलु, बे सोंलुआव NaCl खौसेयाव मा आयनफोरा सोमजिगोन बिदि सोंदोंमोन। दा बेखायनो बेनि फिननाया बेबायदि जागोन। NaCl खौसेयाव थानाय आयनफोरा जाबाय सडियाम केटायन Na+ आरो क्लराइड एनायन Cl-, बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय, सोंलुनि जा फिननाय बेनि फिननाया बेबायदि, धातु अक्साइडफोरा एसिड आरो खारदैजों फिनजाथाय जानानै संख्रि आरो दै सोमजियो, बेखौनो मोननै धोरोमारि अक्साइड बुंनाय जायो। दा बेबायदि जाहैगोन। आरो बेनि जा मोननै बिदिन्थि, बे बिदिन्थिया जाहैबाय नैबे जाहैगोन एलुमिनियाम अक्साइडआ बे हाइड्रक्लरिक एसिडजों फिनजाथाय जानानै बेबायदि सोमजिबाय एलुमिनियाम क्लराइड, आरो दै सोमजिगोन गुबुन फारसेथिं बे एखे एलुमिनियाम अक्साइडआनो खारदैजों, थामहिनबा सडियाम हाइड्रक्साइडजों फिनजाथाय जानानै बेवहाय नोंथांमोना सोमजिनाय नुनो मोनदों सडियाम एलुमिनेट आरो वाटार सोमजिनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेफोर जाबाय सोंलुनि फिननायफोर। आरो उननि समफोराव जोङो बे आद्रा थानाय जा बोसोरफोर दङ 2018, 2017, 16, 17, बेफोरखौ जोङो उननि भिडिअआव मोजाङै डिसकास खालामगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअनि जा बेयाव थानाय सोंलुफोर, बे सोंलुनि फिननायफोरखौ मोजाङैनो मोननो हाबाय। आरो नोंथांमोना बेनि जा PDF फाइलखौ नैबे PDF फाइलखौ नोंथांमोना नांगौब्ला नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै मोनसे लिंक होनाय दङ, बे लिंकआव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। आरो अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना बे PDFखौ मोननो हागोन। थामहिनबा नैबे जा सोंलुनि फिननायफोर दङ, बे सोंलुनि फिननायफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन। स' उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं।